Saya mai cha bảo sana nước bồn đồng nai. Saya khai bán những cái chết rồi. बाजार पछाडि हो चिन्न बाजार हो प्राय 1.5 मासनि आगे ओ निने पागलाबारी टु तुलाबारी जे लामां दंमानि बेखौ लामानि बर काम खाय दंमानि पिडब्लिउडि ते एजेन्सि काम खाय दंमानि इंगे प्रथमन सिमे बर काम खाय दंमानि जेकाय प्रथम इट खोखायै बर मेटालिं र खायबेका खबेका प्रथम पलासारि बेकाते पलासारि दंमोन समय खायना फरेस्ट डिपार्टमेंट थांगै बिना नोटिस से बिना इनफरमेशन थांगै बंनि 2030 खाय तुइ हेका तुइ फाइमेने यागरो तामका काम बन्द दं थाका प्राय 2 मास जाबर थाने 11 तारिख मे डीएम ऑफिस कैसे डेवलपमेंट ने जे मीटिंग माने आ मीटिंग कक लाम सालायका सालायमाने डीएम ऑफिस नि होयते माने दिसिनि डीएम साहेब साका जे नर 7 दिन बिसिङो न मन सालाय पाइरि दि जाहाथे डेवलपमेंट काम फोन हने इका डीएफ को मानि नाखा पीडब्ल्यूडी बो मानि नाखा मानि परे जों नाय नायका 7 दिन तो बाद गर 12 दिन थाका बर कोन आबन कोन व्यवस्था खलाया 60 घन्टानि आगे बरनथाय साजाव कां डीएम न बो फोन खाय साका पुलिस प्रशासन न बो साका फरेस्ट डिपार्टमेंट न साका पीडब्ल्यूडी न साका जे बरननि ब्लै खाय जों जालो खलाय दङ थानानि फायनानि ते वातिबो फाय दङ कामाति थांका खाय अलंकय मांगलाखिने किन्तु बर काबन कोन माने साक्षी नांजैया बेखाय जों साका जों नरक जुदाबा खायाखै जों लामा जों गमा खायलायनाय माका सलायनाय एबं जों रेली मा खालायनाय गबरनो साका ओ 60 घन्टानि बिसिङो बर कोन इनिशिएटिभ नाया किन्तु जों तिनि अरे लामा कासमान परे बर इको राइटेन मारिका जे खना फुंनि बिसिङो न बर 2000 जाकारिनाय के पीडब्ल्यूडी बो बर खनान सिमि सामुं थांनाय अमचिनि लुकरक तिनि एलाकानि उन्नयननि बागै जे सबा खालायमानि मो चिनि लुकरक कप्लाइंखा आं लुकरक बायनो तंगो लुकरक तिनि जतन अर कप्लाइं माने बागै जों खुसि जों कुनु डेभलपमेन्ट जों केबेंला जों एलाकानि डेभलपमेन्ट नाय जे कुनु डिपार्टमेन्टनि डेभलपमेन्ट पाके जों बरनो सुबानाय जों सहयोगिता खायनाय चिनि कुनु अर तंला फरेस्ट डिपार्टमेन्ट बो डेभलपमेन्टनि बागै सामुं थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्ट बो जों को खायनाय जों तिनि सबसे खादुख नांखा मुसक साथुंगो गोबां बरक अर का सुजां मा बाय ब्लाइका कस्तंखा आं बरंथानि एलाकाबासिनि आनि रामचन्द्र घाट कन्स्टिट्युएन्सि नंगै आं जतनि थाने नाकार सानजावो तामनि हिंगाखाय लुकरक किसा कस्त माखा हायपानो जों चिनि एलाकानि उन्नयननि बागै जे सामुं थांनानि न सुबाय दंमानि न जों तिनि इनको सबानि बिसिं जायगा जों गोप्लाङै मांखा ताबुनि सिमिनो जों अ लामा जाका सुमानि मबो तिसाइ रिजाका जतन ना हाम